हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननो थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं दिनै नोंथांमोननो आङो दिन्थिनो थाखाय आखायाव लागोन बेनो जाबाय जे जोंनि बाखाथुनंकिया गुवाहाटी एल पि स्कुलाव माने भेक्सिन होनाय जादों बेयाव भेक्सिन होनायखौ आं नोंथांमोननि सायाव दिन्थिनो आखायाव लागोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जागायजेननो आं आखायाव लानोसै Hello Raijwfwr Pani goजोन हामलायनाय बावबाय सिनायमोनगोन बयखौबो सिनायमोनगोन रायजोफोरनिया भेक्सिन बयबो भेक्सिन लादों Number labai. Number 38 number 42. 41. Ya. Sir mana kasih vaksin lana mobil lain jas nado ah. Ya. Vaksin lah kang mana? Vaksin lah kang mana? Ya saya. Ya, banyak orang macam itu lah. Ini ya. Banyak orang masih. Abai, kita ni lanai tu, kuka kecil nala, kuka kecil nala. Itu kena lah. Jadi baby jiran apa itu bitang mana kasih ba, jadi kami ni kerja, ya. Satu korom biar. Kasih mana bijilan apa dah? Apa bijilan kami nala ke? Lata ke no? Acha. Naidw lain dong no? Ya, इसमें ना मतलब लाने का रेडी जाना तो वहाँ नहीं यार सामने से लाखंग भाई वहाँ जिले ना तो वहाँ जी लाखंग भाई हाँ चंगा लाखंग भाई एकाउंट 3 नम्बर गासिनो दं बे काउन्टाराव नाम्बार होनानै बिथांमोना माने मेसेज मोननाय प्रसेस खालामदों आरो बेबायदिनो बिथांमोना काउन्टाराव माने गासैनि मबाइल नाम्बार होनानै मेसेज मोननाय लोगोसे सार्टिफिकेट मोननायखौ जाय माने भेक्सिनखौ लादो बे भेक्सिन लानाय मानसिफोरा माने मोनसे सार्टिफिकेट मोनगोन बे सार्टिफिकेटखौ नाम्बाराव बिथांमोना सोरनाबा आबुजा मेसेजखौ मोनहैगोन मैया তেখেতসকলে দি আছে ভেকচিন বাইদেউহঁতে ya vaksin online dulu ya vaksin itu kasih dong Você como é gira lá? Você gira aí, 6010.
Buah vaksin lah na? Vaksin lah lah. Mana? Betul kau. Dah pernah tak kau? Acha. Tu sana nak ha? Lagan tu sini mungkin tu vaksin ah. Cina? Kalau nak ha? Raijwfwr गामिनि जि LP स्कुल बे स्कुलाव गासैबो भेक्सिन लानानै लाइन जाजोबना दं लोगोसे माने खाफाखानाय बहुत मानसिफोरा माने सिगां आगोल लायाखैमोन दायो माने बिथांमोनाबो लादों मानो होनबा किसुमानफोरा सम मोनाखैमोन लोगोसे आरो सेन्टारफ्राबो बहुत गोजान दंमोन बेनिखायनो मानसिफोरा थांस' हायाखैमोन तो दिनै जि माने सेकेन्ड टाइम जाबाय जोंनि गुवाहाटियाव बाखातुनां गुवाहाटि LP स्कुलाव माने नैथि टाइमाव माने भेक्सिन होनाय जादों आरो बेहाय अकल गामिनि नङा जाय मानसिफोरा जुदि हिसाबनि टारगेट जा जेनेबा 200 टारगेट होदों 200 टारगेटनि भितराव जुदि सोरबा बाहेरनिफ्राय मानसि फैदों बे फैनायफोराबो माने बेहाय भेक्सिनखौ लाफैनो हायो थांफिननि गासैबो लाइन जाजोबदों नोंसोर मास्क लायाखै मास्क लायाखै दं नोंसोरो मास्क लानांगौ सब मास्क लानांगौ मास्कआ बेरामा बारदेरनाय बेमारनो बेनिखायनो गासैखौबो मास्क लानो होदो गरमखाय लाथ'वाखै साथा सिबलायदो नै गरमजों नोंथाङा नुदों रायजोफोर आरो बिराद गोबावनो ओंखाम उखैबाय नामालाय नै खासेयाला ओंखाम उखैबाय नामा ओंखाम उखैदों खासेया लाजिदों खिरखिथिं नाहरदों मोखां खिथिदों सोरबा रायलायदों फनाव बार गोसाया माने बार गोसा नङा दै बार सान्दुं गोसा गरम जादों बेनिखायनो गासैबो माने गोलोमना थानो हायाखै इथिं मानसि गेदारिं जादों बेनिखायनो माने गासैबो माने लाइनाव दंजोबो लाइनाव फैगासिनो दं साफा सानै लाइनाव गासिबो नुजागासिनो दं लाबायना लायादों लाबाय लायाखै गरम जाबाय नैया दिनै सेंग्राफ्रा लादों सेंग्राफ्रा सासे मास्क लायाखै नैया आइया boleh guys English nekar Raijwfwr select malam ini sudah nentes kita tangkap dulu lanai lagi apa geser kita Alicia juga siang layakhैमोन नामा लायाखै जिनिस लागोन आच्छा बेनिखायनो लोमजाबाय गिदिरले लोमजानानै जेबो नङा हामगोन लोमजाया जेबो खोथा गैया लानो हागोन मुलिया जाय दखानि रायजोफोर हेल' रायजोफोर जाय दखानिया खुलिखाना था बिथांमोना बुंदों जे दखानखौ खुलिना था होननानै आंनि चेनेलनि जोरै ओंखारदों जाय गामिनि दखानि बे दखानिखौ बिथांमोना खिथाखादों
नोंसोरो सिगां लायाखैमोन नामा भेक्सिन? लायाखैमोन सेन्टारा खाथियाव ना गोजानाव दङमोन? सेन्टारा सिगां रङियावसो थांनो दा जों न' खाथियाव फैनायखाय बे लानो माबा खालामदों आदसा न' माने सिगां थांब्लाबो हयथ' बिराद भिरमोन बिराद गोदारैनिखाय लानो हायाखैमोन दा न' खाथियाव थिगैनो दोङो ओमफ्राय नेनाबाबो माहाय लानो हानाय माबा फैदो लाइनाव दङ आरो लाइनाव दं बेखायनो जों बेयाव सेन्टाराव फैनाय जादों न' खाथिनि स्कुल नालाय आं दहायनो खिथादों रायजोफोर बाखाथुनाव गुवाहाटि एल पि स्कुल मानो होनबा जोंनि गामिया बिराद गिदिर गामि बे गिदिर गामियाव थारमाने भेक्सिनखौ आं दहायनो 200 बा 140 होदोंमोन खिन्थु दायो 200 बारा जोंदों मानसिफोरा जायफोरा माने बेलेग जायगानि अकलके गुवाहाटि नङा जायफोरा 200नि आगोलाव बेलेग गामिनिफ्राय फैनानैबो जुदि नाम्बार थिसनफैदों बिथांमोनहा लाफैनो हागोन नङा होनबा अनलि के गुवाहाटि नङा बेयाव गासैखौबो होनानै होदो थेवबो गामिनि खाथिनि मानसिफोरा गोजानाव थांनो हायाखैमोन जायफोरा गामिनि गोजा बिथांमोना लानो लाइन बाथिया दं आरो भलेन्टार नङा जोंबो लानो नेगासिनो বহুত ভয় লাগি আছে দাদা ভয় লাগি আছে নেকি লৈ পোৱা নাই ভয় লাগি আছে বোলে একো চিন্তা কৰিব নালাগে কোনো জ্বৰ কোনো কিবা নহয় চিম্পল এইটো লোৱাৰ পিছত ভাল হৈ যাব itu mau di YouTube. Ya, lana tak ada di jaga sintong. Ready? Ready jaga dong. Iya, pekas. Oh, ready na? Sudah kemana nama? Lagan sir. Raijwfwrnya ang tadi itu sih sengna kalau ada. Baik itu vaksin itu kiman bosor, pra kiman bosor lagi dia apa ya? 18 বছৰৰ পৰা ইফালে আপ টু 90 18 বছৰৰ পৰা মানে 90 লৈকে 18 বছৰৰ পৰা 90 মানে 18 বছৰनिफ्राय 90 লাগে লানা আহে যায়ফोरा দাসিমबो লাখাय এনে ধৰি লোৱা মানে কিমান সময় মানে থাকিব ইয়াত ভেকচিনটো দিয়াৰ পিছত আধা ঘণ্টা থাকিব কিবা টাৰ্গেট আছে নেকি ইয়াত আছে টাৰ্গেট মানে কিমানজন টাৰ্গেট দিছে আজি 200 ধৰি লোৱা ভেকচিনটো লোৱাৰ পিছত মানে যিবিলাক পেচেণ্ট মানে ইয়াতে কিমান সময়ত মানে ৰ'ব লাগে ইয়াত আধা ঘণ্টা ল'ব লাগে আধা ঘণ্টা মানে তেখেতসকলে যেনেকৈ লোৱা হৈছে তেখেতসকলে বহি আছে তেনেকৈ মানে আধা ঘণ্টা ৰখিব লাগিব মানে কেতিয়া মানে আহিব আৰু মানে 200ৰ জৰি আপ হৈ আছে মানুহটো বহুত আছে যেতিয়া ছাপ্লাই দিয়ে এভেইলেবল ছাপ্লাই হ'লে আমাক দি দিব চেচনটো হয় মানে ছাপ্লাই আহিলে আহি যাব আৰু ইয়াত তেখেতসকলে সকলো আমাৰ মানে মেডিকেল কেম্পৰ সকলো একেলগে আছে Masuk lana jirat na, nampak lakang mana? Lakang kena. Korang hajar bayar na. Iat ki message kiba kori asa niki?